खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। चिरांनि काजलगावआव बर' दैदेनगिरिफोरखौ लानानै एबसुनि मेल। सनानि मेडेल आवथायनानै कारेजा बिजनीआव गोग्गानाय लाबोदों ध्रुबराज दासआ। सालबारियाव बिटिआर सोरखारनि 3 बोसोर आबुं जानायनि खुसिजों 4 जर'खा सुबुंनो मान बावदों। माइसां बारहुंखाजों खहा जानायखौ सुफुंनो तामिलनाडुआव 560 कौटि रां बिदों मिरुनिफ्राय। बाक्सानि बरटारि राकल गसाइ धाम सत्रआव सिखाव। गपालपुर पन्चायत 1 नं वार्डनि थाराइबारि गामिनि थागिबि हाइतु बसुमतारिया दासिमबो सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बारग' एबसुनि दैदेनगिरि, बारग' बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि, बारग' एनडिएफबिनि दैदेनगिरि, बारग' बिएलटिनि दैदेनगिरि आरो बारग' भलन्टियार फर्सनि दैदेनगिरिफोरखौ लानानै बर' दैदेनगिरिफोरनि जथुमखौ काजलगावआव थानाय जिल्ला आफादनि गाहाय मावख'आव खुंफुंदों। हाबाफारि बायदियै बड'फानि सावगारियाव बिबार बावजेनो अल आसाम ट्राइबेल संघनि बोसोनगिरि जगेन नार्जारिया आरो बर' दैदेनगिरिफोरनि जथुमखौ बेखेवनानै होयो मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया। बिटिआर गोजोन गोरोबथानि दफा मावफुंनाय, सोलोंथाइ आरो समाजनि बायदि बायदि बिथिंखौ लानानै खुंनाय बर' दैदेनगिरिफोरनि जथुमखौ मासे लानानै दैदेनो जिल्ला एबसुनि आफादगिरि दिलीप बसुमतारिया आरो बे मेलावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिथाङा बिटिआर गोरोबथाखौ खालामनायनि थांखि आरो दिनैसिम दफा मावफुंनायनि सायाव गुवारै फोरमायनायजों लोगोसेनो बिटिआर गोरोबथानि दफा मावफुंनायजों लोगोसेनो एबसुआ बिटिसि गोरोबथानि मावफुंजायै दफाफोरखौबो मावफुंनो थाखाय खामानि मावगासिनो होननानै गावनि बिबुंथियाव दाजाबदेरनानै बुंबावो। बे सावरायनायावनो मिरु एबसुनिफ्राय नोजोरबोआरि महरै बाहागो लाबावो फारियै लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, बुंथिगिरि अबिद नार्जारि आरो गोबां बाहागो लानायजों लोगोसेनो चिरां जिल्लानि बेन्दोङाव थानाय गोबां माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोर आरो सानसुमैफोरा बाहागो लानायजों हाबाफारिया मेहेरगोनाङै जाफुंसार जायो। बाक्सा जिल्लानि कारेजा बिजनी बारापेटा हाथिथलनि गथ'सा ध्रुबराज दासआ गोदान दिल्लीआव खुंफुंजानाय स्टेट लेभेलनि 3थि इन्डिया अपेन इन्टारनेशनेल ताइक्वान्ड' चेम्पियनशिप 2023 आव सनानि मेडेल मोननो हादों। शंकरदेव शिशु निकेतननि फरायसा ध्रुबराज दासआ थांनाय 1 डिसेम्बरनिफ्राय 3 डिसेम्बरसिम गोदान दिल्लीआव खुंफुंजादोंमोन। बे गेलेनाया बुधबारखालि गावनि न'आव फैनायनि उनावनो फरायसालियाव मान बावदों फोरोंगिरिफ्रा। लोगोसेनो बे देरहासारनाया ओनसोल नाङैनो बयखौबो गोग्गानाय लाबोनो हादों। बिटिआर सरकारनि बिथोन बायदियै मोनफ्रोमबो बियाबनि बिएसडिसनि मावख'आव लानाय हाबाफारि बायदियै बाक्सानि सालबारि बिएसडिसनि मावख'आव बुधबारखालि बिटिआर सरकारनि 3 बोसोर आबुं जानाय सान फालिदों। 3 बोसोर आबुं जानायनि असिलायै सालबारि महकुमानि गुबुन गुबुन ओनसोलनि 4 जर'खा सुबुंनो मान बावनाय हाबाफारिबो लादों सालबारि जिल्ला इउपिपिएलआ। सालबारि जिल्ला इउपिपिएल दोलोनि नेहाथारि सुरेश सरकारा दान्दिसेनि बे बेसेनगोसा हाबाफारिखौ सामलायनायाव सालबारि बियाबनि टिसिएलसिसिनि मासिगिरि बिन'द मुसाहारिया माखासे जर'खा सुबुंनो गावनि आखाइजों आर'नाइ मान बिलाइजों मान होयो। समाज सिबियारि काजल चौधुरी, थुनलाइगिरि कालीचरण उजिर, अमा फिसिग्रा सिमांसा बर', दानाय लुनायाव आखा फाखा अन्जना लाहारिमोननो लोगोसेनो खौरांगिरिफोरनोबो गांफा गांफा आर'नाइ होनानै साबायखर बावदों। बे हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन जाला ब्लकनि बिडिअ दैमालु बसुमतारी, एसिस्टेन्ट इन्जिनियार कृष्णकान्त महिलारी, तरनितर केरकाटारि, इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरि कर्मिफोराबो बाहागो लादोंमोन। बेनि उनाव सालबारि बियाबनि टिसिएलसिसिनि मासिगिरि बिन'द मुसाहारिया खौरांगिरिनि गेजेरजों जोबोद गोजोननाय मोननायखौ फोरमायो। लोगोसेनो बिटिआरआव सान्थिनि अक्सिजेन मोनगासिनो दङ आरो गोजोन थासारिखौ मोननो हादों होननानै गावनि बिबुंथियाव दाजाबदेरनानै बुंबावो। फैबाय थानाय समफोराव आरोबाव बेबायदि गोजोन थासारिया अरायसमनि थाखाय गोजोन थासारिखौ लाबोनो हायो, बेनि थाखाय इसोरनि खाथियाव आरज गाबो होननानै फोरमायो।
लोगोसे बिटिआरनि गासै थागिबि रायजो राजाफोरा बयबो बिबान लानानै खामानि मावो बेखौ बयनिसिमबो खावलायदों सालबारि बियाबनि TCLCCनि मासिगिरि बिनोद मुसाहारिया। तामिलनाडुनि गिबि मन्त्रि एसटि स्टेलिना मिरुनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनो लाइजाम लिरनानै आथिखालाव माइसां बारहुंखाजों खहा जानायफोरखौ सुफुंनो थाखाय गासै 560 कौटि रां बिदों। मख'नो गोनांदि गोबां अखा आरो माइसां बारहुंखाजों तामिलनाडुआवनो बांसिनै खहा सैनांदोंमोन। चेन्नाइ बिरखं गाथोनाव दै लोमनायनि जाहोनाव हान्थियारि बिरखंनि सिबिथाया गाज्रि गोहोम गोग्लैदोंमोन। माइसां बारहुंखा आरो गोबां अखा हानायनि जाहोनाव रानवेयाव दै लोमजोबदोंमोन आरो बिरखंनि सिबिथायखौ दोनथ'नो गोनां जादोंमोन। बेनि अनगायैबो गोबां हान्थियारि बिरखंफोरखौ केन्सेलबो खालामनांदोंमोन। गुबुन फारसेथिं माइसां बारहुंखानि जाहोनाव गासै 2 सुबुंनि जिउ खहाबो जादोंमोन। चेन्नाइआव तामिलनाडु सोरखारा गोबां जिल्लानि ओनसोलखौ बन्द' फोसावनो गोनां जादों। बाक्सा जिल्लानि सालबारि बरतारि राकल गसाइ धाम सत्रआव सिखाव खावनाय जाथाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला मोनायाव सिखावा सत्रनि दान बाक्सु गिदिर खावां गंसे, थोरसि जरासे, घन्टा गंनै, सलारनि बेटारि थरसे आरो 25,000सो रां लानानै थाङो। गासै जाथाया मैया एबा बुधबार फुंबिलिनि नाम हमनो थाखाय सत्रनि नाम न'आव फैनायाव नुनो मोनो। सोर आरो मा जाहोनाव बे गोमानाय जाथाया जाखो दायो रायजोनि गेजेराव सोंलु सिखांदों। मिथिनो हानाय बायदिब्ला राकल गसाइ थान सत्र सामलाय आफादनिफ्राय जायगानि आनन्द बाजार आउटपस्टआव एजार होनायनि उनाव जाथाय जानाय जायगायाव पुलिसा नुजाथि फैनानै तदन्त खालामनो जागायजेनो। सत्र सामलाय आफादनि आफादगिरि आरो रायजोआ पुलिसनि गेजेरजों गोख्रोङैनो खम समनि गेजेरावनो सिखाव खावग्राफोरखौ हमनानै होनो आरो गोमानाय मुवा बेसादफोरखौ मोनफिननो लुबैनायखौ फोरमायदों। मानोना बै गोमानाय मुवा बेसादफोरा गोजाम आरो बयनिबो नेरसोन हाबनानै दङ। खनथाम खनब्रै जालांबाय न' होगोन होननानै रादाय होनाया, नाथाय दिनैसिमबो न' आरो सोरखारनि जेबो आसनि मोनाखै। हाजिरा मावनानैसो मुथासे ओंखाम मोनजायो होननानै खौरां बिजोङाव फोरमायदों गहपुर हालामनि थाराइबारि गामिनि हाइथु बसुमतारिया। बिथांनि फिसाजो आरो फिसाज्लाया फरायफुबाय थानाय समावनो दुखु खस्थ' सैनांदों। साइकेल एबा बिजाब बायनो हायैयाव जानांदों फरायनायाव आलाय सिलाय। न'खरनि थासारिया गाज्रि थासारि जानायलाय सानसेयाव बोथिसेल' ओंखाम मोनजायो होननानै खौरां बिजोङाव बुंथियो। गामिनि रायजो राजाफ्रा हानायमानि थिं गंसे गंनै जथायनानै न' लुनानै होदोंब्लाबो सोरखारा दासिमबो नायसनाखै। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।